थारैनो दा बै बर्डीयाव हाग्रा केक बायदि जाफैहरबाय दाम गोसा आरो बेखायनो दा जिखियानो जाजाला गोजोननाय मोनबाय बिराद गोजोननाय मोनदों एथ' अमाखौ हारसिं हारसिंनो मासे मासे देलागासिनो गफोराव देखांनानैसो लिंहरो अमा जानो फैदो ओरै जाहरो आरो बेसेबां जानो अमाखौलाय बिराद फुरथि आरो बे मोनसे पजिटिभ माने जिखियानो जाया आंनि बे मेथाइखौ खनलांसै जोंहा नै गुरु दङ आंनि आदा बिग्राय बे थाफा आंहासो थोलोबो मोनो आङो बेवबो खनलांसै नंखाय थोलाय नङा राजखान्थि नङा बिगियान दानाया सिगां माने राजखान्थिसो बियो होनबाय थायोमोन नालाय दा आं बेखौ नंमारा होननानै सानदों आरो 1, 2, 3, go